दिनै जोङो Todeka, BJP moito jamba mana mulu kawan waro. जेसेबां उइं एबा मर्चा दङ बेफोरखौ लानानै जों ज' सावरायलायदों जेरै BJPहा महिला मर्चा दङ जुब मर्चा दङ किसान मर्चा दङ ST SC OBC बायदिसिना मर्चा दङ आरो थिग बेबायदिनो UPPL हान्जाहाबो वुमेन उइं युथ उइं आरो माइनरिटि उइं बायदिसिना उइंफोर दङ आरो बेफोरजों जों ज' सावरायलायदों जाहाथे जोङो मोजाङै मोजां ज' खामानि मावनो हायो बिनि थाखाय जोङो सावरायलायदों दा जोङो सराइबिल जमदुवार जि कनस्टिटुवेन्सि बे कनस्टिटुवेन्सिखौ जों दा सावरायदों आरो दसे उनाव सराइबिल कनस्टिटुवेन्सिखौ सावरायगोन दहाय फुङाव जों कुसुगाव कनस्टिटुवेन्सिखौ सावरायबाय जाहाथे जोङो आब्रुथियै जितु एलायन्स बयबो दङ बावहाय BJP आरो AGP दङ बेनिखायनो जों ज'यै जाहाथे खामानि मावलांनो हायो दिनै बेखौनो लानानै जोंनि वार्कारफोरनि गेजेराव सावरायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे जिहेतु रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय UPPL सरकारा हाबा मावगासिनो दङ रायजो सरकाराबो हाबा मावगासिनो दङ जिहेतु UPPLआ जे दैदेननाय जि सरकार बेयो 8 मासल' जादों बे 8 मासाव नंगौ जों गिदिर खामानि मावनो जों हाथ'वाखै नाथाय खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जादों एबा थिग खालामनाय जाबाय दान मोनसेनि उनावनो बेफोर खामानिफोरखौ जागायनाय जासिगोन आरो रायजो सरकारावबो जिहेतु UPPLआ BJP आरो AGP जों एलायन्सआव दंफायो बेनिखायनो जोंनि बिजाथिया बे गसाइगाव जे माने समस्तिनिफ्राय जुदि देरहालांनो हायोब्ला अब्ला बांसिनै जों आरोबाव जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो हागोन मानोना रुलिं पार्टिनि MLA फोरनो दायो आसाम सरकारा मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समस्ति जौगाखांनायनि थाखाय गोबां हाबाफारि जोंनो होबाय गोबां खामानि हरगासिनो दङ बे बेलायाव गसाइगाव समस्तिनिफ्रायबो जों देरहालांनो हायोबा आरोबाव बाहाय जों बांसिन खामानि मावनो हागोन बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे रुलिं पार्टिजों थानांगौ काउन्सिलावबो जोंनि सरकार आरो स्टेटआवबो जोंनि सरकार बेनिखायनो रायजो राजाफ्रा खुनु गोनो गोथो गैयाजासे बे गसाइगाव समस्तियाव जिरन बसुमतारिनो जाहाथे भट होनानै देरहासार होयो बेनि थाखाय जों खावलायदों जों देरहागोन थेवबाबो जाहाथे गोबां भटआव जाहाथे देरहानो हायो बेनि थाखाय जों दा खामानि मावगासिनो दं माबायदि भट मोनगोन होननानै आसा माइनरिटिनिफ्रा सांग्रांसिन जोंनिफ्राय बांसिन सांग्रांसिन राजखान्थियाव बिथांमोना बियो बाय इलेक्सनसो आरो बिनिखायनो माइनरिटिनि मानसिफ्रा मिथिगौ जे बावहाय बाय इलेक्सनाव रुलिं पार्टियानो देरहायो बेबायदि गोबां माने बिदिन्थि दङ बेनिखायनो दिनै बिसोरो गोसो गोथारै बिथांमोना UPPLआव हाबफैदों UPPLनो भट होगोन मानोना UPPL देरहायोबा सरकारनि सासे सोद्रोमा जाहैगोन आरो माने जुदि अपोजिशना देरहायोबा बे समस्तियाव जेबो मावनो हाया 5 बोसोर ओरैनो थानांगोन बेनिखायनो दिनै माइनरिटिनि रायजो राजाफ्रा जिहेतु बिसोर सांग्रांसिन जोंनिख्रुइ पलिटिक्सआव बेनिखायनो दिनै बिराद माइनरिटिनि मानसिफ्रा UPPL हाबफैदों BTCनि सिङाव आरो BTCनि बाहेरायावबो दा UPPLखौ बिथांमोना बजबना लागासिनो दं बिथाङा मा बुंदों आङो नुवाखै एबा खोनायाखैबो नाथाय जोंनि दलावनो UPPL दलाव माइनरिटि सेलबो दंखायो माइनरिटिखौबो जोंनो नांगौ मानोना बिथांमोनाबो जोंनिनो बे जायगायाव गोबाव बोसोरनिफ्राय थांनानै रायजो जाबोनानै दङ बिथांमोननि जौगानायनि थाखायबो सरकारा खामानि मावनांगोन दा जोंनि नैबे गसाइगाव समस्तियाव माइनरिटि भटआ बुरजाब्लाबो बिथांमोननि भटआ गोबां राजखान्थि हान्जायाव गावगोन बिथांमोननि खायसेया कंग्रेसनो होगोन खायसेया AFDनो होगोन सानैसो आरोबाव बाहाय इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेटबो दंबावो दा बिसोरनि भटआ गावगोन नाथायब्ला जोंनिहा जिहेतु सरकार सालायनाय आगोलबो जों मोनदों एबार जों बिसोरनि भटखौ जों UPPLआ बांसिन मोननो हागोन